लोगोफोर नै दिनै सिखारग्रा भिडिअ लाबाय आरो ब्लग लाबाय ओमफ्राय नै आङो साहा लोंबाय साहा लोंनानै लाग्रोबाय दसे फरायबाय आरो दिनै सानडे नालाय दसे फरायनानै लाबाय ओमफ्राय नै आं मादैनाव मा ओंख्रि जागोन होननानै सोंहैबाय आरो अलदर ओंख्रि जायोनो दिनै अलदरजों अमा बेदरजों जानोसैनो दिनै ओमफ्राय नै अलदर थानोसै अलदर अमा बेदरजों जानो मानगोनसै नामा प्लास्टिकान मानगोन नामा माननाय नंला खोमा दा मानबासो राननायखाय सुनाङा दे संख्रि लगायखांबाय ओमफ्राय दा सान्दुङाव फोरानसै रानना थाथोंसै नै खान्थै ओंखारदों नै खान्थैना दै ओंखारलाबायदों नै देनजार ओंखारखायो माथो हारसिंनो संख्रि होनायखायसो ओंखारखो ना माखो माला रानबावगोनलै ओमफ्राय नैबेहाय मादैया आदानि रुमखौ सुनानै होदों आरो न'खौ फोसाबनानै होदों सान्दुं स्रां स्रां दिनै मोजांथार बोथोराबो गोजांहां गोलोमहांनो ओमफ्राय नै दाख्लैसो गायनायमोन आरोखि बियो जि मोजां जाखाबाय मानि प्लान्टआ मोदोम खोमा ओरैनो ओंखाम जानग्रोबाय नै आं अलदरा रानसान्दि ओंखामा मोननानै थासिगोन आं ओमफ्राय जोंना नै गाइखेर होफैग्राया गाइखेर होफैबाय आरो नै टमेट' आलु लाब्रा संखांबाय नै ओमफ्रायहायनो आयंमोनहा फैबाय आरो नै आयंमोनहा फैनानै आयंमोनहानो साहा फुदुंनानै होबाय आरो नै बिहामजो बिखुनजो ओमफ्राय नानिया उन्दुलांबाय आरो ओमफ्राय नै आयंमोनहा बाहेरायाव साहा लोंगासिनो ओमफ्राय नै आं अलदरखौ सागं साफैबाय आरो अलदरा रुइबायमोन नालाय सागं साफैबाय अलदराव होनो थाखाय नै बेदरखौ मोजां एवथ्रमनानै लाग्रोखाबाय आंहा ओमफ्राय दा डाइरेक्ट होसनसैल' आरो ओमफ्राय नै फारसेथिं दै गुदुं फुदुंबाय आरो आं दै गुदुंखौ दा अलदराव होनोसै जाथ'बाय बियो बेदरालाय माथो गोजावलायबाय मोनबाय लोगोफोर नै मोनबाय ओमफ्राय ओंखाम जानोसै दा नारजि जानोसै आरामथार बेदरा मेजेम आयु एफा मेजेम मोदोमबोदों ओंखाम जाखांबाय गय जालायबाय नै लोगोफोर मालायफ्रा जाना जाया मिथिया जायखिजाया आं जायो आरो गयखौ नै एबार दुगैखां आरिखां बेलासिनि बेरायफैलायबाय नै आब'आबो ओमफ्राय रुटि नागासिनो जोङो नै गल गल बानायगासिनो आब'आ ओमफ्राय नैहाय फारसेथिं आंहा एवग्रा जादों ओमफ्राय माखासे रुटि जायानो आरो पुरिसो जायोलायनो रुटि जायानो ओमफ्राय नै मोनबाय आरो जागासिनो जोंहा गोथाव मामिनावसो गबाय बिफाङाव सेवनोसैलाय